Ini yaw jim मोजां दंथारो थखा थायखादों नि हेलो गाइस आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ बावहरनाय थाबाय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना आङो लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय माने आङो न'नि खामानि फिसा इदिनो मावलायनोसै आरोना खामानि बेखौनो आं भिडिअ बानायनोसैलाय बेनिफ्राय दायो आङो खर' खाथुखाना लाबाय आरोना आङो नै दायो आङो माख्रा एख्रायनो नागिरदों आरो न'नि माख्राखौ बेनिफ्राय नै माबाखौ लाबाय आङो माख्रा एख्रायनोसै आङो दायो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै दानिया आङो नैबेयावहाय मैगं खानोसैलाय आरो नै थागुना बिजौ खानोसै इनिफ्राय जारि मैगं थागुना बिजौ इदिनो नागिरनानै लगाय मोन्देर लगायनानै खानोसै आङो जारिया नै जारि मैगंखौबो खानोसै नै दानिया मैगंखौहाय खानानै लाबोबाय आरोना आङो नै फाथो मैगंबो खाबाय एसे इनिफ्राय नै थागुना बिजौआ इनिफ्राय जारिबो नै इनिफ्राय फालेंबो दोंनैसो खाफाबाय आङो नै फालें मैगं माने खारै मैगं संना जानोसै दिनै जोंहा सायनोसै दानिया नै मैगंखौ नै दानिया ओंख्रिखौ संहरनोसै आरो आंना नै सारायाव लाखाबाय आङो मैगंखौ सुखांनानै इनिफ्राय खारैबो होखाबाय आङो बेयाव इनिफ्राय नै जोंहा रानिया गेलेलायबाय आरो हायाव सना माबा जगावहाय दै लानानै बालाखौ माबानानै गेलेयो बियो बिराद मोजां मोनो सना नों दुस्थ' जाबाय एसर खिफिगुलायबाय मामिया थै नों बे होनबाय रानिया खिफिगुलायबाय जोंहाना गेलेनाया दुस्थ' साला मामि दानिया आङो नै थोरसि लथा सुनोसैलाय एसे गंनैसो ओंखारनानै दङ बाबुआ दहाय स्कुलाव थांनायाव जालांनाय नै ओंख्रि संनायाबो मोनबाय नै आंनिया गथ'फ्रा जि जाखासिगोन नै खारै ओंख्रिबाथाय जोंहा जासोगारो रानियाबो बाबुआबो जानो गोथाव मोनो नै दा स्कुलनिफ्राय फैनानै खारै ओंख्रि होनबाथाय जि जाखासिगोन आरो इयो बाबुआ दानिया आङो गलनिमु खाहैनोसैलाय लोगोफोर नैबेयाव लाखाबाय आङो नै खेरखायाव माने दिनैहाय सान्दुंबो गोसाथार नालाय बिनिखायनो माने आङो गलनिमुआबो राबाय नालाय इनिफ्राय माने संख्रि लगायनानै बयामाव सोनानै दोननोसै थाइनैसो इदि होननानै सानबाय आरो सान्दुं गोसाथारखाय बानायनोसै माने आं दिनै माबा उदै साबा उदै दुस्राव मोनबा देनां जानो नांगौ जे बिनिखायनो माने बानायना दोनखानोसै एसे नै गलनिमुआ जि मोजां दंथारो इनै गोजौआव थाइसे थाइनै मोनबायबो इनै मोनहांबाय नै एसे गाहाय गाहायनिखौनो खानोसै आं नै
गिदिर-गिदिर आराम-आरामथार। नै इयाव जि मोजां-मोजां दंथारो नै थखा थायखादों नै। जि थायखायो गलनि मुवा थायबाथाय। आयु खाहरनोनो हायाखै सुआ। नै बेखिनिखौ खाबाय आङो नै। दानिया एसे सुस्र'नानै दोननानै फोराननोसै सान्दुङाव दसे। फोरानना दोनथ'नोसै नै दानिया दसे। सान्दुङाबो जि गोसाखाथारना। दसे फोरानना दोननानै रानबाथाय दाहाय सोनोसै। दानिया आङो दुगैग्रोनोसैलाय नै। जि फर्दा माखाखौ सुनो लालायबाय आङो नै। बेखौहाय सुनोसै। आयु दानिया जोङो मामिबो आंबो दुगैखांनानै उन्दुनो नागिरलायबाय आरो ना। जोंहा मामिया उन्दुनोसैलाय ना मामि? नोंबो दुगैखांबाय ना मामि? उन्दुनोसै ना मामि दाना? उन्दुनोसै? नों उन्दुनोसै? आं उन्दुनोसै होनलाय। मा खालामदो दाहायलै गेले। नै रानिया उन्दुलांबायबो जाना सनाया आरामनो सना उन्दुनो गाबना दसेनो उन्दुलांबाय। नै दानिया आङो दहाय गलनि मुसुना फोराननाया बेखौहाय सोनानै दोननोसै आरो ना। बयामाव नै बयामखौ लाबाय। बेनिफ्राय नै इयाव संख्रि गोसोमखौ लाबाय आरो ना देनानै। बेनिफ्राय दानिया बयामाव सोनानै दोननोसै आङो। सोनोसै दानिया बयामाव। बारा बुरजा बानाया माने आङो बारा एसेल' बानायगोन। संख्रि गोसोमखौ सोनोसै। दानिया सान्दुङाव दोनहैनोसै होनबाना बे संख्रिया गलिगोन ना दै जाबोबाय थागोन आरो। सान्दुङाव दोनहैनोसै। नै इयाव फोरानना दोनसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय। बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जाय गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो। साबस्क्राइब खालामनाय गैयाब्ला आरो जाय साबस्क्राइब खालामखानाय दङ बिसिनिसिमबो थेंक इउ स' माच। बाय बाय बिदिब्ला लोगोफोर।